My promise, Indian Army promise, armed forces, we will finish this Pakistan. You will see now, war started, and in few days, I will promise to all people of India. It's my promise. I am Colonel Mahesh Karki. It's my promise that आपको ना इस खुलुमबाय लोगोफोर भारतनि सासे इन्डियान आर्मिया पाकिस्ताननि नामखौ खोमानो थाखाय पाकिस्तानखौ फिनिश खालामनो थाखाय गावनो प्रमिस खालामदों एबा प्रमिस जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दासिम नोंथांमोना मोनथिखायो निउसाव खालि बेनोल' इन्डियान पाकिस्तान गोबां जुद्धनि माबायाव जागासिनो अरनि लामायाव फैगासिनो दा नोंथांमोनाथ' नुखादो जोंहा इन्डियानजों पांगा खालामब्ला पाकिस्तानल' नङा गोबां देखानो धंख जागोन आरोना दा बेफोरबायदिनो इन्डियाना जोंहा पाकिस्तानजों नांगासिनो दोङो दा नुखादों ओमफ्राय बे इन्डियान आर्मिनि सासे मानसिया बे पाकिस्ताननि बागै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय आङो मोनसे निउस होनो सानदों आरोना दा बे भिडिअखौ जोबजासिम नाय गासिबो मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना कमेन्टआव जय हिन्द होनो दाबाव आरोना कमेन्टआव जय हिन्द होननानै मोनसे कमेन्ट लिरना हरबानो जाबाय दा नायग्रोना ला निउसखौ My promise, Indian Army promise, armed forces, we will finish this Pakistan. You will see now, war started, and in few days, I will promise to all people of India. It's my promise. I am Colonel Mahesh Karki. It's my promise that आपको ना इस नक्शा है ना नक्शा वर्ल्ड का पाकिस्तान का ना शायद मुश्किल है अभी ना गायब कर देंगे हम पाकिस्तान का नाम गायब कर देंगे फ्रॉम पाकिस्तान one guy from Kashmir Adil who have done all Reiki and all and 7 guys and they have killed 2 innocent people. It's really ये पाप है आप हमसे लड़ो ना हमसे लड़ो आप हम पे गन है we have gun हमसे लड़िए आप we have gun I can show you don't show I can show the gun from 23rd अब सुनिए I'll come on the point from 22nd when I went to my room I'm a camp commandant in 89 Infantry Brigade. I went my room around 5 o'clock and when I opened my television I saw that news. Really it was so heartbroken and I really खून खोलने लगा मेरा मैंने कहा ये क्या कर दिया इन लोगों ने इनोसेंट पीपल को मैं सीन देख रहा हूँ वो मुझे मतलब इतना गुस्सा आ रहा था कि वो एक लेडी जो न्यूली मैरिड है वो लेटी है अपनी पति की लाश में पति की लाश के आगे लेटी है और वहाँ डायलॉग चल रहा है कि गो एंड टेल योर मोदी जब उसने बोला संतोष की वाइफ ने कि मुझे ही मार दे तो उसने क्या बोला तुझे नहीं मारूंगा कौन बताएगा मोदी को बोलता है डायलॉग मारता है पिक्चर का 20 मिनट खूनी खेल खेला डायलॉग मारता है अगर मैं तुझे मार दूंगा तो मोदी को कौन बताएगा कि कितनी मतलब कितना बुरी तरह मैंने आपके हस्बैंड को मारा है गो एंड टेल मोदी वी हैव टोल्ड द मोदी एंड मोदी हैज डन द एक्शन इट्स माय प्रॉमिस इंडियन आर्मी प्रॉमिस आर्म फोर्सेस वी विल finish this Pakistan. You will see now, war started, and in few days, I will promise to all people of India. It's my promise. I am Colonel Mahesh Karki. It's my promise that आपको ना इस नक्शा है ना नक्शा वर्ल्ड का पाकिस्तान का ना शायद मुश्किल है अभी ना गायब कर देंगे हम पाकिस्तान का नाम गायब कर देंगे. My promise, Indian Army promise, armed forces. We will finish this Pakistan. You will see now, war started, and in few days, I will promise to all people of India. It's my promise. I am Colonel Mahesh Karki. It's my promise that आपको ना इस नक्शा है ना नक्शा वर्ल्ड का पाकिस्तान का ना शायद मुश्किल है अभी ना गायब कर देंगे हम पाकिस्तान का नाम गायब कर देंगे from Pakistan, 1 guy from Kashmir, Adil, who have done all Reiki and all, and 7 guys, and they have killed 2 innocent people. It's really ये पाप है आप हमसे लड़ो ना आप हम पे गन है we have gun हमसे लड़िए आप we have gun I can show you don't show I can show the gun from 23rd अब सुनिए I'll come on the point from
22nd, when I went to my room, I'm a camp commandant in 89 Infantry Brigade. I went my room around 5 o'clock, and when I opened my television, I saw that news. Really, it was so heartbroken, and I really खून खोलने लगा मेरा. मैंने कहा ये क्या कर दिया इन लोगों ने, इनोसेंट पीपल को. मैं सीन देख रहा हूँ, वो मुझे मतलब इतना गुस्सा आ रहा था कि वो एक लेडी जो न्यूली मैरिड है, वो लेटी है अपनी पति की लाश में, पति की लाश के आगे लेटी है, और वहाँ डायलॉग चल रहा है कि गो एंड टेल योर मोदी, गो एंड टेल योर मोदी. जब उसने बोला संतोष की वाइफ ने कि मुझे ही मार दे, तो उसने क्या बोला, तुझे नहीं मारूंगा. कौन बताएगा मोदी को, कौन बताएगा मोदी को. बोलता है, डायलॉग मारता है पिक्चर का, 20 मिनट खूनी खेल खेला, डायलॉग मारता है, अगर मैं तुझे मार दूंगा तो मोदी को कौन बताएगा कि कितनी मतलब कितना बुरी तरह मैंने आपके हस्बैंड को मारा है. गो एंड टेल योर मोदी. वी हैव टोल्ड योर मोदी, वी हैव टोल्ड द मोदी, एंड मोदी हैज डन द एक्शन. इट्स माय प्रॉमिस, इंडियन आर्मी प्रॉमिस, आर्म फोर्सेस, we will finish this Pakistan. You will see now, war started, and in few days I will promise to all people of India, it's my promise, I am Colonel Mahesh Karki, it's my promise that आपको ना इस नक्शा है ना, नक्शा वर्ल्ड का, पाकिस्तान का ना शायद मुश्किल है, अभी ना गायब कर देंगे हम, पाकिस्तान का नाम गायब कर देंगे. नुखाबाय नोंथांमोना दा बे इन्डियान आर्मिया जोबोद मोजां बाथ्रा बुंदों. जोंहा भारतखौ मोजां लाखिनो थाखाय बे पाकिस्तानजों नांनो रेडि. दा थैबायबो जोंहा इन्डियानाबोथ' जेब्लासिम जुद्धआ जायाखैमोन अब्लासिम जोङो मोजाङैनो नुनो मोन्दोंमोन. दा बेफोरबायदिनो पाकिस्तानानो जों भारतखौ माने माबा खालामग्रोना लादों नालाय, इन्डियानखौ गुलाय गुजाय खालामग्रोना लादों. दा इन्डियानजों पांगा नांनो फैदों. इन्डियानजोंलाय महालाव बिसोरना प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जोंनि नरेन्द्र मदिजों पांगा लाना फैदों. बेफोरबायदिया मालाबाबो हाखाया. नरेन्द्र मदि बायदि रावबो हाया. सोरबा गेदेर गेदेर दा पाकिस्ताननि माबायानो जाबाय, पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टारानो जोंनि मदिजों नांनो फैदों. दा जोंनि मदिजोंलाय महालाबायनो, भारतनि मदिजोंलाय ना, भारतआव नरेन्द्र मदिया मा खालामनो हायाखै ना, हाजो सायाव थांनानै मा खालामखो नरेन्द्र मदिया, दा बेखौ साननानै नाय. अब्ला बे पाकिस्तानफोरनि माबायालाय प्राइम मिनिस्टारालाय महालाबायनो ना, जोंनि बेफोरबायदि भारतनि माबाजों नांनो फैदों. मालाबाबो हाया, बेखौ मालाबाबो सानखा जे पाकिस्ताना देरहागोन, बेफोरबायदि नङा. जोंनि भारतनि इन्डियाननि माबायानो टेलेन्टआनो बेलेगखा, आलदाखा. जेरै जोंनि गोबां इन्डियान आर्मिफोरा फिल्मफोराव नै पाकिस्तानाथ' हारिनायखौनो जों माबानायखौनो नुखाया, जोङो देरहानायखौनो नुखाया. जेरै फिल्मफोराव ना, फिल्मफोरावबो बेफोरबायदि इन्डियानानो देरहाखायो. दा थिग बेफोरबायदि फिल्म बायदिनो दावहाया जानो थांगासिनो पाकिस्तान इन्डियानजों ना, नोंथांमोना नुखादों गोबां निउसाव, जों नायगासिनो, जों मोजां मोनगासिनो, जों मिनिदों. दासो पाकिस्तानफोरा बुंनो हमदों जाय दायनिगिरि बेखौ होसोनानै माबा खालाम, जोंनि बेफोरबायदि गथ'खौ मानो खालामनांगौ होनना बुंलायदों आरो ना. मानो खालामा जोंनि इन्डियानाव मानो थाखाय गावलायना लादोंमोन बिसोरो माबा थांनायफोरखौ, मानो गावलायना लादोंमोन, दा मानो गिदों दा, बेफोरबायदिनो. अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै. नोंथांमोना नुखाबाय, भिडिअ'खौ शेयार खालामना हो जाहाथे गासिबो बेफोरबायदि निउसखौ नायनानै लायो. आरो पाकिस्ताना मोदै रथ' गयो ना, शेयार खालामनायाव, लाइक खालामनायाव, साबस्क्राइब खालामनायाव. बेफोरबायदि निउस लाबफेरामोन आङो, दा फार्स्ट टाइम आं लाबनो हमदों आरो ना. अके, आंनि नैबे चेनेलाव गोबां निउस भिडिअ नुनो मोनगोन, बैफोरबायदिबो नुगोन, ओमफ्राय बेलेग आलदा निउसबो नुनो मोनगोन आरो ना. बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय. अके, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन. बाय.